खुलुमबाय रायजोफोर दिनै जोङो बेंगलर बड' अइलफार एस'सिएशन आफादनि प्रेसिडेन्ट प्रेमजित औवारी जेनेरेल सेक्रेटारि अमृत बसुमतारी जों सानैजों नोंथां रायजो राजाफोरनिसिम मोनसे गोनां भिडिअ लानानै फैदों। दा नोंथांमोनहा भिडिअखौ गुदिनिफ्राय जोबजासिम नायनानै हो आरो जेसेबां हायो एसेबां बे भिडिअखौ शेयार खालामनानै हो, आं बेखौनो खावलायखाबाय। आरो नोंथांनि गोसोआव जे सानदों बेखौनो कमेन्टनि गेजेरजों नोंथांमोनहा बे भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव थांनानै फोरमायहरबानो जाबाय। नोंथाङा फेसबुकआव बे भिडिअखौ नायदोंबा फेसबुकआव कमेन्ट हर आरो इउटुबाव नायदोंबा इउटुबनि गेजेरजों नोंथांमोनहा कमेन्टखौ हरबानो जाबाय। जोङो रिप्लाइ खालामनो नाजागोन सानैजों। दा दिनै दुखुनांथाव मोनसे जोङो नोंथां रायजो राजाफोरनिसिम जोङो फार्स्ट टाइम माने बे भिडिअखौ लाबोदों। जों सानैजों माब्लाबाबो बेंगलर बड' अइलफार एस'सिएशन आफादनि पार्सनेलि जों भिडिअ लाबोफेराखैमोन। बेयो जोंनि सेथि आरो जोबथा भिडिअ आरोखि बेंगलर बड' अइलफार एस'सिएशन आफादनिफ्राय बा जों सानैनिफ्राय। दा बैथि समाव जोङो बेंगलर बड' अइलफार एस'सिएशन आफादनि प्रेमजित औवारी बिथाङा प्रेसिडेन्ट आरो आङो जेनेरेल सेक्रेटारि। दा बेखौ नोंथांमोनहा क्लियारलि मिथिगौ नङा होमबा? नाथाय गोबांथार जोंनि बेंगलर बड' अइलफार एस'सिएशन आफादनि गेजेरावहाय माखासे जाथायफोर जानानै थांदों। सिङावहाय माने मोनफ्रोमबो आफादाव बेफोरबायदि जाथाया जायो, नोंथांमोनहा मिथिगौ। नाथाय जोंना आउट अफ कन्ट्रल जाथाय जानानै फैनायनि जाहोनाव जोङो प्रेमजित सार आरो जोङो बे बेंगलर बड' अइलफार एस'सिएशन आफादनिफ्राय दिनै जोंनि जे मावनांगौ हाबा जों बिबान लादोंमोन, जों बेखौ दिनै रिजाइन होनाय जाबाय रायजोफोर। जोंनि रिजाइन होनाय थारिखआ जोङो 27 जोङो फेब्रुवारियावनो रिजाइन लेटार जोङो आफादाव गथायदोंमोन। बेनिफ्राय जोङो हार्ड कपि लेटारखौ जोङो नैबे मार्च दाननि 2 अक्ट'खालि जोङो सानैजों बड'लेण्ड गेस्ट हाउस बेंगलरावहाय जोङो मोनसे जथुम्मानि गेजेरजों जों सानैजों गथायदों। दा बिनि स्क्रिनशट बा बिनि फट'सफोरखौ नोंथांमोननो स्क्रिनाव दिन्थिनाय जागोन। दा जोङो मानि थाखाय गारदों, जोङो माखासे दुखु दाहा जोङो पाब्लिकफोरखौ जों जे रोखोमनि सापर्ट खालामनो थांदोंमोन बा जों जे रोखोमनि सापर्ट खालामबोदों, जों जेसेबांखिनि सापर्ट खालामबोदों नोंथांमोनहा मिथिखागौ। नाथाय जों जे रोखोमनि सापर्ट खालामनो थांबावदोंमोन, बे हाबाफारियाव माखासे हेंथा हेंथि सोलिनाय जाहोनाव जों गोबांथार खोथाजों जुजिनांनाय जाहोनाव जोङो दुखु मोननानै गोथौयै साननानै जोङो दिनै बेंगलर बड' अइलफार एस'सिएशन आफादनि जे प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिबानखौ जोङो खौसे गांसे लाइजामनि गेजेरजों जोङो रिजाइन होनाय जादों रायजोफोर। जोङो मोनसे समावनो जोङो सानैबो बे बिबाननिफ्राय जोङो जानगाराव थानाय जाबाय। दा बेनिखायनो आं नोंथांमोनखौ खावलायगोन रायजो राजाफोरनिसिम, दा नोंथांमोनहा जोंनि सायाव जुदि जोंनि मावबोनायनि सायाव जुदि माबा मोनसे गोरोन्थि भुल बुजाबुजि नुदोंबा जोंखौ निमाहा होबानो जाबाय। जोङो सोरखौबा मोजां बुंबोबाय, सोरखौबा गाज्रि बुंबोबाय। बिबानाव थानाय हिसाबै जोंहा माने बर' माहारिखौ जोङो जौगाथि खालामनांगौ बा गुबुन रायजोआवबो जोङो सांग्रांथि लाखिनांगौ होननानै जोङो गोबांथार बर' रायजो राजानि सायावहाय सोरनिबा सायावहाय साजाबो होबोनाय जाबाय, सोरखौबा गोबां गोदै गोबाब खोथा बुंबोनाय जाबाय नङा होमबा रायजोफोर? दा बेनि थाखाय जोङो सानैजों पार्सनेलि गासै बर' रायजो राजा बिथांमोननिसिम निमाहा बिनाय थाबाय। दा आङो सर्टलि खोन्थानोसै जोंनि आफादावहाय माखासे खोथा सोलिबाय थानाय जाहोनाव जों जे रोखोमनि पाब्लिकखौ हेफाजाब खालामनो लुगैदोंमोन, बे रोखोमनि जों हेफाजाब होनो मोनै जाहोनाव डाइरेक्टलि जोङो आफादखौ बा आफादनि बिबानखौ जों रिजाइन होनाय जाबाय। आरो जोङो आफादावबो जोङो दा बर्थमान गैथ'लिया। जोङो बेंगलर बड' अइलफार एस'सिएशन आफादजों जों नांथाबनानै थानाय नंला। दा नाथाय जोङो बिबानखौ गारदोंबाबो बा आफादखौ जोङो आफादनि गोजानाव थादोंब्लाबो जोङो बेंगलर बड' अइलफार एस'सिएशन आफादजों नांथाबना थानो हायाखैब्लाबो जोङो रायजो राजाफोरनि थाखाय जोङो माबा मोनसे जोङो फिउचारावहाय जों लाबोगासिनो दं। दा बेखौ नोंथांमोनहा नेक्स्ट भिडिअआव मोनगोन। दा नोंथांमोनहा नेनानै थाबानो जाबाय। नाथाय जोङो निमाहा बिनाय थायो, जोङो जोंनि हाबाफारिखौ मावफुंनो हायाखिसै। दा नोंथांमोनहाबो निमाहा होगोनखौ जोङो मिजिंथिबाय। दा जोङो जाथायखौथ' ससियेल मिडियानि थ्रुयै एसेबां माने जोङो सियरलि खोन्थानो हाया। नाथाय नोंथांमोनहा जों जे खामानिखौ मावनो थांदोंमोन बे खामानिखौ मावनो मोनाखिसै जोङो बा मावनो हायाखै बा जोंखौ मावनो होआखै, बे जाहोनाव जों बेखौ गारदों, आफादखौ जों नागारदों। बेखौ आं सियरलि नोंथांमोननो क्लियारिफिकेसन हरनाय जाबाय। दा बेनिखायनो नोंथांमोनहा इयुन समावहाय दिनैनिफ्राय नोंथांमोनहा जे समनिफ्राय बे भिडिअखौ नायदों बेनिफ्राय नोंथांमोनहा बाहेरा रायजोआव थानाय गासै बर' रायजो राजाफोरा माबा मोनसे खैफोदाव गोलैदोंब्ला सिगांग्रो नोंथांमोनहा जोंनिसिम कन्टेक्ट खालामनो नांलिया। दा जोंना थाबैनो बेंगलर बड' अइलफार एस'सिएशन आफादनि गोख्रों मावथियारि गेदेमा बिथांमोननि स्क्रिनावहाय
कन्टेक्ट नाम्बारफोर फैसिगोन दा नोंथांमोनहा बे कन्टेक्ट नाम्बारावहाय जगाजग लानानै मदद लानो हासिगोन आरोखि आं बेखौ नोंथांमोननो क्लियार हरबाय आरो बेजोंनो लोगोसे आङो जोंनि BBW आफादनि सिगां समनि बा सोलिफु समनि आफादगिरि बिथांनिसिम खावलायबाय नोंथांमोननिसिम बेबो बिथाङाबो माने माखासे क्लियारिफिकेसन हरगोन जों मानि थाखाय आफादनिफ्राय नागारदों मानि थाखाय नागाराखै दा बिथाङा नोंथांमोननिसिम फंनैसो बिबुंथि हरनो सानदों सार खुलुमबाय रायजोफोर जोङो दिनै बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननि आफादनि आफादगिरि आरो नेहाथारि जानानै गोबां जोंनि बर' रायजोनि सुबुंफोर जोंनि बायह्रा जायगायाव थाफैनानै जेरोखोम तामिलनाडु केरेला आरो आन्ध्रा कर्नाटकआव थाफैनानै गोबां सुबुंफ्रा आनिथानि जाना फैदोंमोन दा बेखौ जों हानायखिनिखौ जों मदद खालामबाय थादों दिनैसिम जोङो 100आव 90%खौ जों मदद खालामहरदों नोंथांमोन दा जोंबो मोजां मोनो जों बर' माहारिखौ जोङो जौगाहोनो बा एबा जोंनो मदद होनो थाखाय जोङो नैबे बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशनखौ जोङो 2019निफ्राय दानानै दोनदोंमोन दा मावबोनानै जोंबो गोबां सम जोंनो आं 5 बोसोरनिफ्राय आरो नैबे फंबाया 4 बोसोरनि बारा जाबाय बिथाङाबो ओमफ्राय दा जोङो मदद होलांबाय थादोंमोन दिनैसिम जोङो रायजो जोंनि बर' माहारिया जाहाथे जोंनि बे बाहेरायाव फैनानै केरेला तामिलनाडु कर्नाटका आन्ध्राफ्राव फैनानै जाहाथे बेफोरबायदि खैफोदाव दा गोग्लैफैनो नाङा बा एबा गोग्लैफैयोबा जों मदद होनो नांगौ होननानै जोङो बे आफादखौ दानानै दोनदों नङा होमबा दिनैसिम जों गोबां मदद होबोबाय दिनैसिम सानथ्र' हायै जोङो जोंनि बर' माहारिनि दुखु दाहाखौ जोङो हेफाजाब होबोबाय जों गासिखौबो हेफाजाब होनो हायाखै जानांगौ बेनि थाखाय नोंथांमोननिसिम जों रोजा रोजा खेमा बिनाय थाबाय दा जोंनि बिबानखौ जोंना अमृत फंबायानो बुंलांजोबबाय दा जों मानि थाखाय नागारनाय जादों दा दिनै जोङो माखासे जोंनि पार्सनेल प्रब्लेम आरो जोंनि आफादनि माखासे जोंनि हेफाजाब मोनैयाव जों मावनो होनब्लाबो मावनो हाफुंजोबैयाव जोङो दुखु मोननानै जोंनि बे आफादखौ नागारनानै दोननाय जाबाय दिनैसिम दा जोङो इयुनाव माबा मोनसेबाबो जों रायजोफोरनि हेफाजाबखौ एबा जोंनि बर' सुबुंफोरनि हेफाजाबखौ जों मावलांबाय थानो नाजागोन दा आं बारा गोबावखौ बुंला जोंना भिडिअआबो गोबां गोलाव जालांबाय दा नोंथांमोननिसिम बेखौनो जों खेमा बिनाय जायो जों दिनै जोंनि बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननिफ्राय जोङो जोंनि बिबानखौ आरो आफादनिफ्राय जोङो जानगार थानाय जासिगोन नोंथांमोना इयुनाव जोंखौ कन्टाक्ट खालामनांला बै माखासे फैबाय थानाय बिथांमोननिसिम नोंथांमोना सहायखौ मोनसिगोन गोजोन्थों रायजोफोर आं बेखिनिखौ बुंनानै दोनथ'नाय जाबाय आरो आङो बेखौनो जोबथायाव रायजो राजाफोरनिसिम मोनसे क्लियारिफिकेसन हरनो सानदों दा जोङो आफादनिफ्राय नागारनाय हिसाबै दा बर्तमान सोलिफु समाव जोंनि लेटार हेडआवहाय सारनि आरो आंनि नाम आरो जिमेल आइडि आरो जोंनि कन्टेक्ट नाम्बारा दं नोंथांमोनहा नाथाय नैबे नोंथाङा जे समनिफ्राय बे भिडिअखौ नुबाय बे समनिफ्राय जे लेटार हेडआवहाय माबा मोनसे जाथाय एबा माबा मोनसे खैफोदनि सोमोन्दै शेयार खालामोब्ला जोंनि आफादनिफ्राय बा बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादनिफ्राय बे शेयार खालामनाय जाथाया भेलिडेट थानाय नङा नोंथांमोन आं बेखौ क्लियारिफिकेसन हरगाबाय बिथांमोनहा थाबैनो गावसिनि बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादनि गोदानै दाजानाय बिबानगिरि बिथांमोनहा थाबैनो गावसिनि मुङावहाय बा गावसिनि बिबाननि मुङै लेटार हेडखौ प्रिन्ट खालामनानै बा गासै जाथायनि सायावहाय बिथांमोनहा शेयार खालामगोन दा बर्तमानाव सोलिनाय बे लेटार हेडआ माने दा दिनै बे भिडिअखौ नायनायनि उनावनो माने जेखि जाथायनि सोमोन्दै माबा मोनसे फोसावनाय रायजो राजाफोरनिसिम फोसावहरो बे खिन्थु भेलिडेट थानाय नंला बियो नंखायाव गोलैगोन आरोखि रायजोफोर आं बेखौ नोंथांमोननो क्लियारिफिकेसन हरबाय नोंथांमोनहा बिनि सायाव फोथायनो नाङा आरोखि दा जोङो माने जेरावहाय रिजाइन होबाय हिसाबै जोंनि नामावहाय माने माबा मोनसे जोंनि नामाव लेटार फैयोबा बे नंखाय जागोन मानोना बिबानाव गैला जखन बे भेलिडेट थाया नङा होमबा रायजोफोर नोंथांमोनहाबो बुजिखागौ आरो बेजोंनो लोगोसे जोङो दिनैनि बे भिडिअखौ नोंथांमोननि गेजेराव बे समाव फोजोबनाय जाबाय आरो जोङो गोदान फैबाय थानाय समाव माबा मोनसे रायजो राजाफोरनि थाखाय जों साननानै दं नोंथांमोनहा थाबैनो बे भिडिअखौबो मोनगोन दा बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय रायजोफोर थेंक इउ